मोदोमफोरानो साग्लिजोब्बाय। थेवब्लाबो जेन-थेन माइ गायना फैबाय दे दिनै। ओरैबायदि थैहां मोनदोंमोन। बिथिंजाय आरो सान्दुंआ ओरैबायदि गोसा, एथ'ग्राब गरम। बेनि सायाव आरो आथिं आखाइ सिं गासैबो साजोबदोंमोन। थेवब्लाबो आंना माइ गायनाय लोगोफोरा मोजांखायसो, आंखौ दसे जिरायनो होथ'नायखायसो, नङाबाथ' आङो फिट जानासो गोलैगौमोन। दसे नङा दे, खमसे खम 2 घन्टासो जिरायखादों आङो। माला ओंखाम ओंख्रि मोनगोन दा? आइदै बोरैबा सासादों। आयै जालांबाय। नों आंखौ बेफोरबायदि बुंनाङालै आयै। आं जोबोद खैफोदाव गोलैनानै दङ। आंनि हौवाया आंखौ ओरैबायदि साजा होदोंना। आयै नोंनि बाथ्राया जामारदों दिनै। उनावसो बुजि मोनगोन, उनावसो मोनथिगोन होननाया। नै दासो मोनथिमारबाय आङो। मा जागोन दा आयै आंनि जिउआ? नैबेखिनि टाइमावनो आं ओरैबायदि मेंनाय मोनबाय, ओरैबायदि साजा मोनबाय, ओरैबायदि खस्थ' मोनदों आयै आंसो मोनथिगौ। नोंसोरो आरामसे न' सिङाव थानानै, फेन सिङाव थानानै गेसावसो ओंखाम संबावो। आंनिया गेसबो गैया। दुब्लि बारियाव एसेबां सान्दुं गोसायाव माइ गायहैनांगौ। आयै आंखौ निमाहा होदोलै। आंखौ मदद खालाम आयै। नोंसोर जुदि आंखौ नायफिनाबा सोर नायफिनगोन? आंनिया हौवाया मोजां नङालै आयै। बिहामजो। औ आयै, नै ओंख्रिया मोनथ'वाखै र'। थां बिहामजो, नोङो दसे रेस्ट लायै थां। आङो ओंख्रिखौ नायसिगोन दे। नों मेंबायना माइ गायना फैनानै, आरो मोदोमाबो सादोंबा। नों हागोन आरो आयै? हागोन दे बिहामजो, आरो हाबाबो हायाबाबो लासै मावनोसै। नङाबा नों बेसे मावनो दे बिहामजो, नोंबो मेंबायना। आंखौ बयबो अनो, नाथाय बे दाउ नों आंखौ मानो अना? आंखौ बयबो बुजियो, नों मानो बुजिया? नोंनि आइया बुजियो आंखौ, नाथाय नों आंखौ मानो बुजिया? गुबुनफोरनियाथ' बिखुनजोफोरासो अनानो, नाथाय आंना बिखुनजोआसो अनो, हौवायासो अना। अन्थाव बाथावनो बेमारिबाबो आंखौ हेल्प खालामनो फैदों, नाथाय नोङो बे दाउ। गामिनि हिनजावफोराबो आंखौ अनदों दिनै, नोंसो मानो अना आंखौ? एथ'ग्राबथ' गाज्रि मोनोना नोङो आंखौ बे दाउ? हरावल' उन्दुनो गोनाङाव गोदै रायज्लायो, ओमफ्राय फुं जाबानो खाब्रां। दे थां बिहामजो, एसे रेस्ट लायै थां। ओंख्रियावथ' जेबो होथ'वाखैना बिहामजो? होजोब्बाय आयै। माबा मस्ला एसे हाइजेंसो देना होगोन सानदोंमोन आङो। ओमफ्राय आयै ना मानैसो दंमोन, बेखौबो एवनो सानदोंमोन आङो। आं सायखादों दे, नों एवोबा आंनो एवगोन दे आयै। जागोन दे बिहामजो, नों सायखादोंबालाय आङो एवनो हागोन दे। थां नोङो दसे जिरायै थां, ओंखाम खुरनो गोनाङाव लिंहरगोन दे आङो। हा मोख्रायालाय मा खालामबाय दङ? बेलाय माथो खालामनानै थाबावगोन आयै, मबाइल नायबाय दङ। दे बिहामजो माथो खालामबावनो आरो, बेखौ लामा नायबा थाबा जानाय नङा, जोङो ओंखामखौनो मोनजानाय नङा। औ आयै। दे थां दसे जिरायथ' बिहामजो, नोंनियाथ' मोदोमा खम सादों दिनैबो। औ आयै, ओरैबायदि साग्लिजोबदोंना आंनिया मोदोम गंसेया, मुलि जाबाबो मोजां मोनाखै आङो। बेनि सायाव आरो खर'खौबो सानाय मोनदों। थेवब्लाबो आयै आंनिया लोगोफोरा अननायखायसो, आंखौ 2 घन्टासो जिरायनो होदोंसो। अननायखायसो बिसोरो आंखौ, नङाबाथ' आं दिनै फिट जानासो गोलैना थागौमोन। सान्दुंआबो ओरैबायदि सान्दुं। मोनथिगौ आं बिहामजो, जोंबा न'आव थानानैनो एसेबां गरम मोनदों, आरो नोंथ'। औलै आयै, दसे उन्दुथ'हैनो आं। थां बिहामजो। मा बुंबावनो, अनखांखां मोनलायहाय आंबो। आसलथै बै जोंसिनि उदैयाव थानाय गथ'आ आंनि नंमारगौ ना नंमारा? आं ओरैबायदि कनफिउज जाना दं दा। मास मोनथाम ना मोनब्रै बेजों जेबो रिलेसनानो गैयामोन जोंफोरनिया। ना फन हरोमोन, ना लोगो हमलायोमोन, ना रायज्लायोमोन, जेबोआनो गैयामोन। ओमफ्राय दा गोरबोआव थानायाबो मास मोनब्रैमानो जाबाय। जेनेबा आंनि न'निफ्राय ओंखारनाय लोगो लोगोनो माने साननैसो थानानैनो प्रेगनेन्ट जादों खोना बियो। आसरित मारलै जोंसि, आसरित मार। बै साननैसोआलाय आं नोंखौ जेबो सानाखैमोन, नाथाय दासो आंनि खर' माथायाव माने मोनसे जाखांफैदों। आमार आंनि नंमारगौ ना नंमारा गथ'आ? आंनि नङा खोमालै गथ'आ। बे जोंसिखौबो आं फोथायनोनो गोब्राब मोनो, मानो होनबा बेबो आथांना मानसिया। आंनि नंमारगौ ना नंमारा दा गथ'आ? ओइ
ओंखाम जानो फैदो? जायालै आं जाथ'वा उखैयाखै। मा? ओरैनोबा माथो ओंखाम होननानै नागिरबाय थायोलै, दिनै मानो जाया जाखो? गोसो गैया होनदोंना। आया मा जादों नोंहा? मानो गोसो गैया? बुं मा जादों? नोंनि थाखायनो जेबो मावनो दांनो जानो गोसो गैया जादों आङो। जेबो सुख गैया जादों। मा? आंनि थाखाय? आंलाय मा खालामखो दे नोंखौ? मा दाय मावनायनि? दाय दं नोंनियाव, दाय दं खोमा। आया मा बुंनाय जाखो बेलाय? मा दाय? ओइ जोंसि, नोङो नंगौबा नंगौ होनना बुं दे, आरो नङाबा नङा होनना बुं। थगायनाङा खिन्थु। आं माने बे खोथाखौ सानैनो एकदम माथा गरम। नंगौबा नंगौ होनना बुंबानो जाबाय, आरो नङाबा नङा होनना बुंबानो जाबाय। नङा, मा जादों? आंलाय मा खालामखो? जोंसि, नोंनि उदैयाव थानाय गथ'आ सोरनिमार? मा होनदों नोङो गेबगां? औ जोंसि, आंनि नंगौबा नंगौ होन, आरो नङाबा नङा होनना बुं। बे गथ'आ आंनि नंमारगौ ना नंमारा? नोंनि उदैयाव थानाय गथ'आ आंनि नंमारगौ ना नंमारा? बुं। गेबगां, नोंनि गोसोआ एथ'ग्राब गेसाव होनना सानाखैमोन आङो। नोङो गाव गावनि गथ'खौनो बेफोरबायदि शक खालामदों। बे गथ'आ रावनिबो नङा, बे गथ'आ नोंनि। आरे आं रावखौबो मोजांखौनो मोनाबा नों मानो बेफोरबायदि सानलाबायदों? नों बै आंनि एक्सखौ लानानैनो आंखौ दाबो बेफोरबायदि शक खालामबाय थायोना? आं रायज्लायाखै। आं न'आव थांनायनि उनाव बै एक्सजों सानसेबो रायज्लायाखै, मिथिबाय? बेयाव नांज्लायनानै थांनानै होजों आं प्रेगनेन्ट जाहैखादों न'आव। मा प्रुफ दङ बे गथ'आदि आंनि? प्रुफ? नोंनो प्रुफबो नांलायगौ? मानो बेफोरबायदि गेबगां? आं एथ'ग्राबो गाज्रि नङा, मिथिगौ ना? बे गथ'आ नोंनिनो। नों मानो बेफोरबायदि सानलाबायदों? नोंनिनो फिसा बियो, मिथिगौ ना? नोंनि आरो आंनि रावनिबो नङा। जेराव सोमाय लानो होगोन बेयावनो लागोन आं। जेराव कसम जानो होयो बेयावनो कसम जागोन आं। आंनि आइ आफानि कसम, नोंनि कसम गेबगां। बे गथ'आ नोंनि आरो आंनि रावनिबो नङा। नों साला आंजों नांज्लायना थांनानै मास मोनब्रै खबर गैयामोन। ओजोंबा थांनानै सोरजों लाइन मारिहैनाय, सोरजों लाइन मारिहैयाखै सोर मोनथिगौ दा? जानो हागौ नोंनि एक्सनि नङाबाबो गुबुनफोरनिबोथ' जानो हानाय ना। आजिखालिनि हिनजावफोरखौ ओरैनोबा फोथायनो हायालै। गेबगां, बे गथ'आ नोंनि आरो आंनिलै। नों मानो बुजिया? फोथाय। आं रावजोंबो गोसथोआमोन, मिथिबाय? आं रावजोंबो गिदिंफेराबोमोन। न'आव थाहैदोंमोनबाबो आङो आइमोनजोंसो बाहेरायाव ओंखारोमोन आरो लोगोफोरजोंसो बाहेरायाव ओंखारोमोन। नाथाय नों सानो मा आं सेंग्राफोरजों बाहेरायाव ओंखारलाङो होननानै? नों फोथायलै गेबगां। इयो, बे जोंसि बाजै आदाखौ ओंखाम जानो लिंनो थांनाया मा दाबो फैला? बेदरखौ थाब रानफैनांगौ, आंहा जानो लुबैसोबाय। बेदरखौ रानालासिनो आदाखौ ओंखाम जानो लिंनो थांदों। आंहा आरो खुदै गजोब्बाय। जाबायसो गोथाव संखादो बेदरखौबो। आं साखिनाय नायदोंमोन। बाजै, ओइ बाजै, मा जाबावनो? मानसियानो मानो नांखाना थाखो ओंखाम सोंखाम खुरनानै? बेदरखिनिखौ राननो दंबावोमोन ना। गावसोरा जाया आरो आंहा जागौमोन। बेदर नुबाथाय आंहा थानोनो हाखाया। थै र' लिंना लायना फैथारनोसै। मानसिफोराबो बेंगा बेंगिसो जाजोब्बाय खोना। माथो खोनायानो गाख्रबबाबो। हाला, आं थानो हाला, जानो लुबैसोबाय। जोंसि बाजै, ओइ जोंसि बाजै, खोनादोंना खोनायाखैलै? बुं। थै साला, माखौ बुंनांगौ? दहायनिफ्राय ओंखाम खुरनानै नेबाय दङ। मा नांखाफैखो जोंसि बाजै? बिथिंजाय आरो बेदर राननो नेगासिनो नोंखौ। आरो आदा, नोंलाय माथो बेदर थाबा सिगां जानो थाङोलै? दिनै मानो थाङाखै हा? ओमफ्राय माखौ बुं होननाय हा? मा बुंनांगौ? माने बेदराव बानलु गोसा होदोंना होआखै होननानै सोंदोंमोन बियो। ओमफ्राय आं आरो खिन्थायाखैमोन आं खोनायाखैमोन ना, बेनिखायनो बुं होनदों बियो। मोनथिला दे आरो दिनै मा जामारदों मानसिफोरा। ओरैनोबा साला बेदर थाबा सिगां जानो थाङो। आरो नों बेयाव आरो ओंखाम जानो लिंफैनानै मा नांथाफैखो हा? बेदर राननाया मा जाखो बाजै? थुदो रानहैदो, जानो लुबैसोबाय। जानो लुबैनो हाथारला, जानो लुबैसोबाय, थुदो। थांनि र'। ओमफ्राय आदा, नोंहालाय दिनैलाय मा जादों? मानो जानो थाङाखै नोंलाय? ओरैनोबा बा बेदर थाबा मोनाखै, दाबो जानो जायाखै होनना सोंबाय थानाया। दिनै थाङाखै बा। सुरबायाबा जानो लुबैदोंबा जायो थां। आंखौलाय मानो लिंफैबाय थादों? बाप्रे, नोंहा दिनैलाय मा दुखु जादों हा?
दिनैदि बेफोरबायदि खोथा बुंदों बा नों जाया आरो जेनेबा आरो जागोनब्रा उनाव एथ'ग्राब गरमाव जानो हायो नामा गरम नोंलाय माथो गरम थान्दा जेबो नायामोन ओइ थांदोलै नोंसोर जायै थां आं जानो जाथ'वा उखैयाखै आङो गरमखाय जानो बादों जानो गोसो गैया होनबा मानो ब्रा ब्रा लिंबाय थायोलै नोंसोरलाय आंलाय माला ब्रा ब्रा लिंखोब्रा आंलाय बुंदोंल'सो नोंहासो माथो बेदर थाबा थानोनो हाया सिगां मोनियावनो गरम थान्दा जेबोआनो नायामोन बेखायसो बुंदों लायो नोंखौलाय मानो ब्रा ब्रा लिंलाबायनो नोंहा जानो गोसोबा जाबानो जाबाय जानो गोसो गैयाबा जायाबानो जाबाय आंहा जागोन ओइ जोंसि बाजै थुदो थु बेदरा रानहैदो सोरबायाबा जायाबाबो अरजाया आं जाजोबना दोनगोन मोजांसो भागो बुरजा मोनगोन मायबा नङा मायबा मोनसे जाथारदों बिसिनि गेजेराव नांलायबायसो दङमोन खोना आंखौ बेयाव थगायनो फैयो आरो बे आदाया ओरैनोबा रायख'रखमबा रायख'सो बियो आंनिख्रुइबो बांद्रायसो मोननोनो होआ बेदरखौ दिनै जायानो मालाय गरमनो जानो गोसो गैथ'आनो मेर'खौ छुट बोला खोनासं जोंसि बे गथ'आ आंनि नंमारगौना नंमारा मोजाङै बुं दे ओंखाम जाहैग्रो थां नंगौलै नोंनिनो नंगौ नों मानो आंखौ बेफोरबायदि गेसाव सानगासिनो नों आंखौ एसेबां बेफोरबायदि साननाङा मिथिगौना गेबगां बेफोरबायदि सोंबाय थानाङा मिथिगौना आं बेसे दुखु मोनो आंसो मिथिगौ मानो एसेबां सन्देह सोर एरना होदों नोंखौ एरना होलायनांगौ नामा मिथिगौलै आजिखालि जुगनि हिनजावफोरखौ आं गासैखौबो मिथिजोबगौ माबायदि आखलनि मिथिबाय थां ओंखामा जाहैग्रो बेनि उनाव आंनो खिन्था आंलाय माथो नोंनो खिन्थाबायानो नङा होननानै नोंनि होननानैनो खिन्थाबाय मा खिन्थाबावनांगौआनो नों मोजाङै बुंनांगोन मोजाङैनो बुंदोंलै गेबगां जुमाय जालानानै बुंदों आङो थेवब्लाबो नों मानो फोथायनो गोब्राब आजिखालि सोमायालाय मा खसमालाय मा दय बेखौलाय ओरैनो जाफ्लानोबो हायो गेबगां आंखौ एथ'ग्राब गाज्रि सानो आं एथ'ग्राबो गाज्रि नङालै आजिखालिनि खसम ओरैनो जानो हायो ओरैनो जायो मानसिफोरा आरो नंखाय खसम जाबाबो जेबो फाबानो नांखायाबा बिनिखायनो आजिखालि मानसिफोरा ओरैनो नंखाय खसम जालाबायो नोंबो जादों जोंसि नंखाय खसम जादों नोंबो आं फाग्ला जालांगोनलै आं फाग्ला जालांगोन साला न'आव थांनानै नोङो प्रेगनेन्टसो जाहैदोंना ओंखामखौ जाग्रोथों